For me, I'm mixed one. Oh, really? You are mixed one, Suja? Hmm. What do you mean mixed one? That Mixed means caste, my father and mother. you are Boro, half Boro. Yeah. Oh wow. I'm getting married to Boro guy. With whom? James or MJ? James and MJ. Oh my god. Swimming खालामनो फैदो. Swimming ni practice. Oh wow. खुलुमबाय लोगोफोर. रसितानि channel ni subscribe kalam, like kalam, share kalam. और मा खबर? Maybe after 20 years of swimming. Oh my god. I miss my time. I used to swim like this in our river. We have a lot of river in India, Assam, so I used to swim. After 20 years, maybe I'm swimming. क्या करने आई है सुजा? स्विमिंग कंपटीशन? रेंटली? क्या करने आई है? रेंटली? What are you going to do here? दैया बिराद गुसु दिनै. सोलोंगासिनो बेचारा इसनि नेपालाव दै गैयाना ओमफ्राय हायाखै स्विमिं खालामनो दासो सोलोंगासिनो जोंनियावथ' आंथ' उन्दैनिफ्रायनो दैयाव दुगैनानै दैयाव दुगैखायोमोन मानो होनबा चिराङावबो मेरला दैयानो दैखा नालाय हाँ देख लियो देख मैं पानी में भी लाने लगा तुम्हारे लिए ज़्यादा सामने मत आना मोबाइल पानी लग जाएगी अरे मोबाइल में पानी ओह वाह सुजा ओह वाह पानी लगेगी मोबाइल में वाह सुजा तक की स्विमिंग वाह गुड जॉब डन डू अगेन स्विम अगेन गो कैसे डूबेगी नहीं यहाँ पे नहीं डूबोगे चल बच्चा चल 1 2 3 गो चलो चल इधर स्टार्ट वीडियो बना रही हूँ हाँ दो बेचारा बेचारा Go. Oh wow, come on Sujata, you can do it. Woo! Do again. Come here.
Yes, now you teach us. सुजाताया फोरोंलायबावबायसो गावबो दासो रोंखादों oh my god oh पानी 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 मोबाइल में पानी oh wow सुना सीख गई यार अब कुछ बोलो इधर सीख गई ना पहली बार पानी में एक्सपीरियंस कुछ बोलो बोलो चलो मजा आ रहा है वाओ तुम्हारा पहली बार है ना पानी में ओ वाओ कैसे लग रहा है तुझे I स्विमिंग did it Oh wow, I'm proud of you. Oh my God, Sujata, you can do it. You can do it better than this. Try again. yeah let's go खुलुबाय बुलु खुलुबाय दिनै जोङो दंफैयो मोनसे सुइमिं पुलाव बेबो एकमडेसनावनो आरो सोरनिबा नाम खोन्थाला आङो ओमफ्राय बेयो जास्ट लेडिसनि थाखायल' ओमफ्राय दिनै बहुत गोबावनि उनाव स्विमिंग एक्सपीरियंस लादों ओमफ्य सुजा कैसे लग रहा है पहली बार स्विमिंग करके यार मजा आ रहा है लेकिन तुम सीख भी गई ना पहली बार स्विमिंग किया बच्चे ने सीख भी लिया यार ओ वाह सुजा तो आरो रोंनांगौ आरो ना इदिफ्राबो स्विमिं बायदिसिना सानस्रिनाय बायदिसिना बेफोरबो गासैबो इम्परटेन्ट जोब तो मानो होनबा जोंनाथ' बांद्राय इम्परटेन्ट नङा नाथाय केबिन क्रुफोरनाथ' रोंथारनांगौ स्विमिं खालामनो थाखाय इसोरना प्रेक्टिस थायो बिदिनो एकमडेसनाव माखासे जायगानि एकमडेसनाव स्विमिं पुल दङ जोंनियाव गैया थ' जोङो बेलेगनियाव फैनानै स्विमिं खालामफैदों Yeah, she has. But she, you know, this girl is. This Sujata is very. Yeah. I have to wash my hair. I don't need to wash at home because I will go and sleep now. Oh, but it was awesome. बियो सब एयारपर्टआव डिउटि खालामग्राफोरनि न' गोजा आरो जोंनि एकमडेसनावल' गैया सुइमिं पुला मालायफोरनियाव दंजोबो ओमफ्राय जों मालायनियाव फैनानै दुगैफैदों बहुत बोसोरनि उनाव सुइमिं एक्सपिरियेन्स लानानै बिराद मोजां मोनदों मारै थायो बिसोरो हटेल बायदि जोबथेनाय बायदि न'आव भगवान जोंनाथ' दुवार खेवबानो जोंना Guys, what are you doing? What are you doing, guys? Cuckoo daughter. Okay. Cuckoo daughter. Cuckoo daughter, where are you from? I'm from London. Are you from India, Cuckoo daughter? Cuckoo daughter, are you from India? Yeah, I'm from India. Oh wow. I leave you guys. I'm gonna take shower. Okay. Oh my God, we are going beta. You will not drink tea? No, I just take shower. थ' दुगैखांबाय माबाय ओमफ्राय थांफिनोसै साहा लोंनानै बिसिनि एकमडेसनानै ओरैबायदि क्लिन ओमफ्राय सफाफोराव मोनसेबो दाग नांनो मोना माबोरैबाफोर फिसा दागफोर नांबाथाय स्टेटमेन्ट लिरनाङो सेलारि डिडाक्ट जायोना ओरैबायदि क्लिन दोननांगौ ओमफ्राय बोरै थानो हायो बिसोरो बिदि जोबथे जानाय न'आव जोंना दुवार खेवबानो मानसि जेव जेव नुयो ओमफ्राय इमारजेन्सिनि थाखाय टेलिफन बायदिसिना सिकिउरिटिफोरखौ कल खालामनो थाखाय गासिबो दंजोबो ओमफ्राय नैबे बाहेराजों नायनि मा दङ अ बेलकनि ओइथिं बिसिनि मेइन एन्ट्रिया साहा दुखानबो दङ हनै ओइयावहाय अ थानो सुखुनाय नङा जोंनिखौसो मोजांसिन नुदों आङो थानो थाखाय क्या सुजा क्या कहा तूने क्या कहा बैठाले किसने सिखाया रोस्ता दीदी ने मैंने थोड़ी ना सिखाई थी तुझे बैठाले कहना तूने सिखाई कौन सिखाया बताओ पहले जेम्स ने सिखाया हाँ और उसके बाद रोस्ता दीदी ने सिखाया ओ माय गुडनेस मैंने कभी ऐसे गंदी भाषा नहीं सिखाई यार तो मैंने कैसे सीखा तुमने तो अभी नाम लिया तुम्हारा गुरुओं का गुरु सबसे पहले गुरु तो तुम थी ओ माय गॉड मैं नहीं हुआ मैं लिस्ट में नहीं हूँ मैं लिस्ट में नहीं हूँ मैं लिस्ट में नहीं हूँ उन लोग का किचन देखो मिरर भी है ओ माय गॉड बाद में हमारा भी होगा ना पर बहुत भूख लगी है मुझे घर चलती है बेचारी कुछ पैसा भी तो नहीं है खाने को हमारे पास
बेसोरो जेबो गैया दखानाव थांनो मोनाखैनो ओमफ्रायो साहाखौनो लोंनानै थांसै दिनै बियो दखानाव थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय जोङो दखानाव थांनो होआसै दुगैनो फैगोन होननानै जों फैनायनि थाखायनो इयो थांनो मोनासै ससेस Oh my god, it's locked. The tide. Oh my god. बेफोरबायदिखौ जों गारजोबोसो सानफ्रोमबो जोंनिया सफैयो ओमफ्राय इसिनिया बायनानै जाजोबनांगौ इसिनोहाय एक्सट्रा फैसा होनाय जायो आरो बायनानै जानो थाखाय